खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ 1 आगस्ट 2026 आव 135थि दुरान्ड काप बादायलायनायाव बडलेण्ड एफसीखौ गाज्रियै जेननायखौ लानानै दासान्दि गोबां समाजारि बिजोङाव एबा फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव गिबि जागायनाय एसियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट दुरान्ड कापआव बडलेण्ड एफसीआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीजों मैखोमै बादायलायदोंमोन, नाथाय नर्थ इस्टजों जेननो गोनां जायो। बिटिसिजों लोगोसे गोबां दाब दाब जायगानि एबा ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बडलेण्ड एफसीखौ मदद एबा सापर्ट खालामनो थाखाय स्टेडियामसिम थांदोंमोन आरो मदद होदोंमोन। नाथाय बयनिबो गोसोआव दुखु आरो रागा जोंखांनाय फैदों। आसा खालामो उननि समाव जाहाथे बडलेण्ड एफसी हान्जाखौ गोख्रों खालामो। मख'जाथावदि गुवाहाटीआव जानाय भारतीय रौनिया बिफाननि बानजायनायाव खुंजानाय 135थि दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2026 नि गिबि गेलेनायखौ बेखेवनानै होयो आसामनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि मन्थ्रि थामहिनबा स्पर्ट्स मिनिस्टार बिस्वजित दैमारिया। गिबि गेलेनाया रोजा रोजा फुटबल अनसायगिरिफोरनि गेजेराव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ बडलेण्ड एफसीनि गेजेराव गोख्रोङै मोगा-मोगि जायो आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ बडलेण्ड एफसी हान्जाखौ 6 गलनि फारागथियाव फेजेनो। आसाम दैबानायाव खहा जानांनाय गोबां सुबुंफोरनो मदद एबा अनसुंथाइ होदों। गोबांथार दोलो आरो राजखान्थिगिरि आरो गोबांथार मुलुगनि गेजेरावनो सिनायजानाय धोनि सुबुंफोरा दान होदों। बेबायदिनो खर'सा आसाम एबा आपार आसामनि दैबानायाव गोबां खहा जानायखौ नोजोर होनानै रिलायेन्स फाउन्डेशननि राङारि अनसुंथाइ, गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव अनसुंथाइ महरै नीता आम्बानीनि रिलायेन्स फाउन्डेशनआ 21 कौटि रां डनेसन हरदों। चिराङाव पर्टेल चेनेलनि खौरांगिरिखौ एरेस्ट खालामदों। चापागुरिनि फ्रेन्स दाबायाव ब्लेकमेलिं खालामना बदनाम खालामनो नाजानायनि उनाव बिगोमा बासु ब्रह्मनि एफआइआरनि उनाव पुलिसनि जेआव 4 नंखाय खौरांगिरिफोरखौ हमदों। चिरां जिल्लानि 4 चेनेल एबा पर्टेल चेनेलनि खौरांगिरिफ्रा पुलिसनि जेआव गोग्लैयो। चापागुरि फ्रेन्स दाबा बिगोमाखौ ब्लेकमेल खालामनायनि अजदआव 4 नंखाय खौरांगिरिफोरखौ काजलगांव पुलिसआ बे समाव खाबाय। मख'जाथावदि चापागुरिनि फ्रेन्स दाबानि बिगोमानि एफआइआरखौ बिथा खालामनानै नंखाय खौरांगिरि आक्राम हुसेन, सन्जीब अधिकारी, आलम बनिया आरो लाल सान मियाखौ काजलगांव पुलिसआ खायो। नंखाय खौरांगिरिफ्रा दाबा बिगोमानिफ्राय 2 लाख रां दाबि खालामदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। मोनसे गिख्रंथाव आरो इनायै बुथारनाय जाथाय। जों बिटिसिआव एबा गुबुन गुबुन रायजोआवसो खोनानो मोनबाय थायोमोन। सासे सुबुं एबा माखासे सुबुंफोरखौ इनायै गाग्लोबनानै बुथारनाय। बेबायदिनो कार्बि आंलंनि हावराघाट उत्तर बरबिलाव सासे सुबुंखौ बुथारदों। फिसाज्लायानो बिफाखौ गोदोनायाव दानथारदों एबा बुथारदों। सनिबारनि हाथायाव हरिलाल मजुमदार मुंनि सासे सुबुङा मैगं फानबाय थानाय समावनो फिसाज्ला कदिराम मजुमदारा दानथारो। न'खरनि हा-हुखौ लानानै बे जाथाया जादों होनना जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों आरो फोरमायदों। दुलाराय आसाम बेंगलि लाइमोन फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। बिजनी जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि, बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि नेहाथारिखौ बुथारनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आफादा। खौरां मेलनि गेजेरजों राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ फास्ट ट्रेक बिजिरसालिनि बिजिरनाय आरो गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों। बे जाथायखौ लानानै गासैबो थाखोनि हारि माहारिखौ गोजोन आरो खौसेथि लाखिनो खावलायदों आफादा। आफादा पुलिस आरो खुंथायखौ सांग्राङै थानो खावलायदों, जाहाथे बे जाथायखौ लानानै रावबो दुथां सुबुंफोरा बेंगलि आरो बर' हारिनि गेजेराव बिदा-फंबायनि गेजेराव हिंसायारि जाथाय सोमजिहोनो हाया। राजु बसुमतारीनि न'खरनो 1 कौटि रांनि राङारि हेफाजाब आरो न'खरनि सासे सोद्रोमानो सोरखारि साख्रि होनांगौ होननानैबो दाबि खालामदों आसाम थामहिनबा दुलाराय आसाम बेंगलि लाइमोन फरायसा आफादनिफ्राय। बर' हारिनि इयुन रैखाथि आरो थामोनथानि थाखाय फैगौ सुबुं सानखोआव बाथौ जिम आरो बर' हारि सिनायथि होनो खावलायदों कान्थेश्वर बरगयारिया। फैबाय थानाय सुबुं सानखोआ जों बर' माहारिनि एबा बर' हारिनि थाखाय मोनसे दावहाबादि। मानोना गिबि खेबनि थाखाय बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ सुबुं सानखोआव लिरनो खाबुखौ मोननो हासिगोन। बे आयदाखौ लानानैनो
दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों आखाइ खबजोबनानै खावलायोदि जों बर' हारिया गिबियाव गासैबो बाथौआरि सुबुंमोन, नाथाय उननि समाव माखासे जाहोननि थाखाय गुबुन गुबुन धोरोमखौ बोजबनानै लादों। बेनिखायनो फैबाय थानाय सुबुं सानखो एबा सेन्सासआव जों गासैबो बर' हारिनि सुबुंफोरा हारिनि रैखाथि, थामोनथा आरो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव बिहोमा मोननो हानाय बादियै गिबियाव गावखौनो बर' हारि आरो 7 नं धोरोमारि खोलोमाव बाथौजिम लिरनो खावलायदों। बेजों लोगोसेनो गावनि नखरनि बिफा, फंबाय, बाय बाहागिफ्रा गुबुन हादर इंलेण्ड, आमेरिका, जापान, नेपाल, बांलादेश बायदियाव थाहैदोंब्लाबो बर' हारिनि सुबुं सानखोआ बांनो नांगौनि थाखाय नखरनि अनजिमाजों दाजाबदेरनानै हरफानो खावलायो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमाव थानाय सुबुंफोरखौ बिथाङा रोखा खालामना होयोदि जाय जेरावखि धोरोमाव थाया मानो गासैबो गावबा गावनि धोरोमखौ सिबिलांनो आरो फुजिलांनो हागोन, नाथाय बर' हारिनि सार्थआव बाथौजिम लिरनो आखाइ खबजोबनानै खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।